नैजिगुथि रंजालि बैसागु सेलिब्रेशन बेयाव जे रुपहि आन्चलिक रंजालि बैसागु सेलिब्रेशन कमिटि बिथांमोना आंखौ इनागुरेटर हिसाबै बेखौ बे भलिबल प्राइज मानि कम्पिटिशन बेखौ बेखेवगिरि हिसाबै आंखौ बिथांमोना कमिटिनि जानानै लिंहरदों थारैनो आङो एक्सेप्ट खालामदों ओमफ्राय गोजोननाय मोनदों जे रंजालि बैसागुआव बेबायदि बाहागो लाफैनो मोननानै आंखौ जे बेयावहाय प्रथमावनो इनागुरेटर 17 सानथामनि खेला हाबाफारियाव प्रथम बेखेवगिरि हिसाबै आंखौहाय बेयावहाय मान होदों आं एक्सेप्ट खालामदों गोजोननायखौ आं जासिबाय दा बेयाव सानथामनि हाबाफारि बोसोरफ्रोमबो भलिबल माने प्राइज मानि भलिबल कम्पिटिशनखौ होयो दा बेयावहाय आंखौ लिंहरनाय हिसाबै आं फैबाय आं ओरैनो गेलेगिरिफोरनिसिम नोंथाङा मा फोरमायगोन गेलेगिरिफोरनिसिमथ' बेनो बेयाव बियो जाबाय मोनसे खेला नालाय नङा होमबा जायहा बेस्ट पारफरमेन्स खालामगोन बिथांमोना फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज दङ 10,000 फार्स्ट प्राइज दङ दा बिथांमोनखौ आं खावलायगोन जिहेतु रुल्स दङ डिसिप्लिन दङ माने एभ्रि गेम फुटबल वेदार इट मे बि भलिबल फुटबल अर वाट एभार माने बेयाव डिसिप्लिन दङ दा रेफारि थागोन पइन्ट स्कर जायो बेवहाय नङा होमबा जे सयजन खरि गेलेयो मोनसे टिमाव 6 जन थायो बेखौ आं मिथियो दा बेखौनो खावलायगोन जे जेननाय देरहानाय थायो जेरावबो मोनफ्रोमबो खेलायाव जेननाय देरहानाय थायो बिथांमोनखौ आं दहायबो बुंदों जे जायानो मोजां पारफरमेन्स खालामनो हायो बिथांमोना फार्स्ट प्राइजखौ मोननो हागोन बेखिनि रंजालि बैसागुआ बोसोरफ्रोमबो बेखौहाय मोनसे फोरबो होननानै फालियो दा जोंहा बर' हारिनि मोनफ्रोमबो धोरोमा गावबा गाव मोनसे आइडेन्टिटि थायो जेरैहाय बर'आ गोदोनिफ्रायनो बर' होननानै बुंब्ला बाथौइजिम होननानै जों मिथियो दा बेखौनो बुंगोन आङो बर'हा जोंना बैसागुखौ मानियो दा बर'आ बेवहाय हिन्दुबो दङ ख्रिस्टानबो दङ गोबां रोखोमनि धोरोमफोर दं खिन्थु रंजालि बैसागु होननानै बुंब्ला बर'नि देरसिन मोनसे एंगार हायै फोरबो होननानै जोङो मिथियो आंथ' ख्रिस्टानसो मानसिया दै थेवबो ख्रिस्टानानो जा सोरबा हिन्दुआनो जा बयबो मानियो एसे बर' हिसाबै आंबो बैसागुखौ बैसागुजों लोब्बा लाखिनो सोमोन्दो थाफानो मोनदों बेखिनिखौ आं बुंगोन दा बे बैसागुआव रंजानांगौ बयबो बोसोर गोदाननि बयखौबो माने अननाय आरो सिबिनायखौ आंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि आं सासे मावथि एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि बेखौनो बुंगोन बयनिसिमबो गोजोनै रंजानांगौ लोंनाय जानाया एसे थानो हागौ थेवबो बयखौबो हांख्रायगोन बयखौबो आङो खावलायगोन माने हेपि रंजालि बैसागुआवहाय बयबो सेफ माने नांलाय खमलाय बुलाय बुसि गैया गोदान बोसोराव गोदान मिजिं आसाखौ लानानै आवगायनांगौ बेखिनिखौ आं सानो गुबुन बोसोरफ्राव खुंबोबाय थानाय बायदियैनो देग्लायबो जोङो फैयै 29 बोसोराव आगान होबाय आरो बेखौ जों जयैनो ओनसोलनि जोंनि जिखिनि गौथुमफोर दं बिथांमोनजों सावरायनानै जोङो 19 एप्रिल 2023 मायथाइयाव जों मोनसे गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय
थांखि लानाय जादोंमोन आरो बे थांखि लानाय बायदियैनो जोङो बे बैसागो फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानैनो जोंनि जि मोनसे बे दिनैनि बे 17 खालाराव जानाय हाबाफारि बुलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ जों लानाय जादों आरो बेयाव जोङो बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों जोंनि XNDA-B इउनाइटेड फरामनि वान अफ दा सेक्रेटारि बिथांमोनाव गेदेर असिम हाज'वारि अनथाव बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों आरो बे बुलुर बादायलायनायखौ जोंनो दान महरै होदों जोंनि ओनसोलनिनो मानास हाग्रामाजों नांजाबना थानाय साखाथिनि बामोनखाल गामिनि बिना बसुमतारिया गिबि बान्थाखौ दान होदों। बिथाङा होदों बान्थाखौ श्री श्री बिफा नारायण गुरुनि मुङाव होदों आरो नैथि बान्थाखौ होदों बारांगाबारिनि हारि अनफावरि बिथांमोनाव गेदेर दाने बसुमतारि बिथाङा जों मोनथिना मोन्दों माने लजनिबो बिथाङा प्रपाइटर मानास नेसनेल पार्कनि लोगोसे बिथांजों लोगोसे नैथि बान्थाखौ जोंनो दान महरै फोसावबावदों बिथांमोननिनो लोगो सुरेश खेरखातारि गामि पालसिगुरि बिथांमोना जयेन्टलि सानैजों नैथि बान्थाखौ जोंनो पान्जाय आफादनो फोसावहरदों आरो बे दिनैनि बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायगोन जे जोंनि ओनसोलनि जि सोलोंफुनाय इयुन जेनेरेसन लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो बेफोरबायदि मोनफा मोनफा प्लेटफर्माव लाबोनानै जों जिल्ला लेभेलसिम बा स्टेट लेभेलसिम जों लांनो हायो आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफोरा बेसेबां आखा फाखा जों बेखौ मोनथिनानै मोनगोन आरो बे मोनथिनायनि गेजेरजोंनो जों बिथांमोनखौबो गोजौआव दैखांलांनायनि मोनसे थुलुंगा होनो हागोन बायदि सानदों। ओरैबायदि जोङो जयै जि जों खौसेयै बयजोंबो गौथुमारि आफादफोरजों जोङो ओनसोलनि बा राजखान्थियारि गौथुमानो जा बा अराजनितिक दलानो जा बा जोंनि बाथौ धोरोमानो जा जायखिजाया जों हारि धोरोम जेबो फाराग लाखियालासे जों सावरायनायनि गेजेरजों हाबाफारिखौ ओरैबायदि लानाय जादों जे जोङो 19 खालाराव जोङो ओरैबायदि मोनसे मोजां मोनसे ओनसोलनि थाखाय हाबाफारि लानाय जादों। गिबियाव जोङो 7:30 रिंगायाव फुंनि बेयाव जोङो मोनसे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लानाय जादों। बेनि उनाव जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों आरो लोगोसे जोङो पेन्डेल बेखेवनाय हाबाफारिबो लानाय जादों आरो जोङो ओनसोलनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हारि धोरोम जेबो राव फाराग लाखियालासे जोङो मोनसे ओनसोलनि खौसेथिनि मोजांनि थाखाय जोङो फारौ बिरहोनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसे बेजोंनो जोङो मोनसे बे बोसोराव जोङो मोनसे सोजाब फादेरनानै लानाय जादों मोनसे मेहेरगोनां हाबाफारि। बे हाबाफारियानो जाबाय जोंनि बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय हानजा सुरनाय हाबाफारि। बे हाबाफारियाव जों जेबो धोरोम राव हारि फाराग लाखियालासे जोंनि ओनसोलाव थानाय गुबुन हारियानो जा जेरै एसामिस जेरै नेपालि जेरै आदिबासि जेरै बेंगलि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। बिथांमोना खायसे गामिनिफ्राय आंनो फोरमायहरनाय बायदिब्ला बिथांमोना खायसे बाहागो लाफैगोन खायसे उसुबिदानि थाखाय बाहागो लानो हायाबो जानो हागौ। नाथाय जों बयखौबो हांख्रायदों बे जिथु हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो जों बयखौबो खावलायदों। दा आं सानो बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जालांगोन होननानै आरो लोगोसे बेजों लोगोसे जोङो थांनाय बोसोरफोराव बे हाबाफारिया गैयामोन बेजोंनो सोफादेरनानै जों लाबावनाय जादों जोंनि जिथु बैसागु फोरबो। बैसागुआ जोंनि मोनसे गेम्स एन्ड स्पर्टजों रिलेटेड जानाय मोनसे फोरबो। बेनि गेजेरजों जोङो मोसानाय दामनाय देनाय मुसुरनाय गेलेनाय बायदिसिनाखौ जोङो फोरमायनो नागिरदों आरो बेबायदियैनो दिनैनि बे हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो 19 खालारावबो जोङो माने मोनसे उदां मोसानाय रुपुहि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनफ्रोमबो गामि आफादनिफ्राय जोङो साब्रैयै हांख्रायनाय जादों। दा बै हिसाबैनो जों बयबो खौसेयै मोसानाय हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानाय जादों।